लोखि फुजायाबो गाबोननो लास्ट आं लोखि फुजायाव खेबसे बेरायहैनो नागिरदोंमोन सिख्लाफोर नायहैनो नागिरदोंमोन दा मा जाबावनांगोन दा नायबावदो एबार मायावबो दाना मोजांसो बुंदों आं मोजांसो बुंदो आं दाबो लोखि फुजायाव सानसेबो थाङाखैमोन साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो सिख्लाफ्रा हनै नाहरलाय आयु बिनबाय सिख्लाफ्रालाय साफा साफाथार नायासोर गथायनोथ' सासे एदावैनो नायो सासे आसोल औ बे खानाय गोसोमसिनखौनो साफासिन नुदोंलां थौले रखरा सासे एदावनायनि थौलाय माबायदि थौलाय खाब्राना सियोदां थौब्रा नै सिगां जाग्रो आंल' थांगोरा थौबालाय नाय जारौमोन मा खबरलै जारौमोनानो अबेनिब्रा साफा साफाथारलै नाय रबाथ नाहरलाय सोर मोख्राफोर फैदों होनदों जा नाय सिख्ला नाहरबासोलै हाथ जानाय नालाय नाय सोर नोंसोरलाय हामाथो नांगौ मानो नांगौ जोंखौलाय सिनायारा माथो होलाबायो सिनाया माथो होनो मोना आरो हा सिख्लाफोर नालाय माथो होदोब्रा दिनैबा हले जावैयाखैसो खोमालै बेरे बायदि माथो जोरिमा रखम माथो जोहांलै अबेनि नोंसोरलाय गोदाव सोरावनो जों बाक्सानिफ्राय फैदों बाक्सानि दनजों लकेल दादागिरि बुङो जोंखौ मिथिबाय लकेल दादागिरि बबेनिसो दाउलाफोर नोंसोरलाय बबेनि लकेल दादागिरि नोंसोरलाय नोंसोरखौबा मा गोराब्रा सिख्लाफोरालाय या जागोन नालाय बिसोरजों हाथ जारौ नोंखौ बिराद साइज नुबायलां गोसोबो थोनो गोसो जाबाय आं नोंखौ लांसै खोमालै आच्छा नोंगौ नोंलाय माथो मावो मा खालायो नोंलाय दालाय सिख्ला माथो गोदैसो बुंफिनखोलै आङो दायो बिए कमप्लिट जाहां जागासिनो दङ साख्रिबो मावहांदे आंजों नों थांनो हायोबा दिनैनो थांनो हागोन खारजोनो हागोन मिथिबाय उनाव आरो साख्रि मोनबा नागिरफिननो नाङा मिथिबाय दानो थौखानानै बे दाउलाफोरा थगायदोंसो जाम्बिलाय दा गोसोथोखा सेंग्राफोरनि बे रावाव जेबो उदिया बिसोरो बेखारसो रायलायनाङा बिदि रायलायनाङा आं मिथिखादों बिसोरखौ आं मिथिखायो बिसोरनि आखुखौ मिथिबाय सेंग्राफोरनि आखुखौ मिथिखायो आं खायसे बिराद फाल्थु बिसोरबो बिदिनो फाल्थुसोदां मिथिखायो आं ओरैनोसो होनखादां मा बुङो होनना नायदोंसां मा बुदुं मादां रायलायबाय थाखालै फसायबायसो दांलै बे नाखौसो गोसोम बनो दा बियासाला आंखौबा फसायोना फसायाखैथाय मा रायलायबाय दंब्रा नारखे जाबाय नामा फोथायनाया दाउलाफोर बिनिफ्राय ओंखारला नोंसोरो नङाबा नोंसोरखौ दानो पुलिस लिंहरना बुजागोन जों हाबाब मा रांखिनि खोथा बुंलाबायदोलै नोंलाय गोसोबा दालाय नोंनि खानायखौ दांनोबो हाबावसै आङो मिथिबाय देलाय दांलाय हायोबा आंनि खानायखौ दांग्रा नोङो दांलाय खेबसेल' दांफैलाय हामाराना आङो नाय देलाय दांबायनो माथो खालामनो नोंसोरलाय माथो खालामनो दांबाय माथो आं अबेनि रांखि नोंसोरलाय दांबाय माथो खानायखौलाय मा खालामनो नोंसोरलाय गावसानो दां होनना बुंखादों दाउलाय दांमाथो हखाद आंनि खानाया लाजो नोङो आंनि खानायखौ दांनो दाउला साला अबेनि नोंलाय गोदाव सोरावनो गावानो बुंबाय खानायखौ दांफैलाय हायोबा होननानै बेखायनोसो दांबाय आंबो नों दांनो थिनायखायसो दांबाय दा आं माथो दांनो हाया बुंनाय नोंलाय नोंनि खानायखौ दांनो हाया जाबाय आङो गोदाव सोराव नोंसोर बिराद जाथारदों ना आं जे बावदोंसो ना पुलिसनि नाम्बार नंखाया नोंसोर रसर थाथ'लाय मा खालामनो नोंसोरलाय मा खालामनो नारखे बाथ्राया बोरैबा जाबाय दांलै थै मा जानो मा खालामनानै बिसोरलाय हाया नायल' नोंसोरखौबो गारा जोङो मा गोमखोब्रा पुलिसआ फैबाय नामाब्रा जाबावगोन नालाय खारदो नङाबा सेसजों हमजासिगोन खारदो जानाय नङालै खारथारदो दाउलाफ्रा दासिखिना खारदो नोंसोर हमजाखागोन नारखे मा जाखो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय दा मा खालामबावनांगौ जोङो थैबाय एबार जाखादो दाना मायाबा थैबायलै रखरा सेस मायाव गाब्र'नांगौ मायाव गाब्र'खोलै बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आं बुंखादोंमोन नोंखौ सिख्लाफोरखौ एदावनाङा होननानै गायनि दमरा दा पुलिसनो हमनो हरजाबायना दा मा जानांगौ दा लोखि फुजायाबो गाबोननो लास्ट आं लोखि फुजायाव खेबसे बेरायहैनो नागिरदोंमोन सिख्लाफोर नायहैनो नागिरदोंमोन दा मा जाबावनांगोन दा नायबावदो एबार मायावबो दाना मोजांसो बुंदो आं दाबो लोखि फुजायाव सानसेबो थाङाखैमोन बे लास्ट दिना खालि थांनो होननानैसो सानना दंमोन हनै दा मायाबा लक'बावसो हाबफैनांबाय थांबावदो एबार माजोबा नायबावदो मायाबा आंनिनो गोरोन्थि जाबायलै थब्ला मा खालामबावनांगौ दालाय लोखि फुजायाव जि साफा सिख्लाफोर फैयोमोन नालाय
दुनियानि सिख्लाफोरा मेकआपजों दाफबलायना लाइटजों गुफुर नुलायनाय साला आं बेखौनो नायनो होननानै आसा खालामना दंमोन दा मा जाबावनांगौ नायबावदो दानाबा मायाबा हगारबावगोन नालाय जोंखो माला हगारगोनलै दाथ' हगारनाय नङालै जोंखो मा जाबावनांगौ दालाय सेस गैला जों एबार ओइ साला सुवादफोर नोंसोरनो नङामोन होनबा आसोलफोर सिख्ला एदावग्राया सिख्ला एदावनानै जियाराव जोबजानाया नोंसोरनो ना हा सोर फैलायखोब्रा या गैला लासिंसिं जासिगोनलै एबारबा जों नङालै सार जों माथोसो होदोंमोन बेयावनो सिख्लाफ्रा रागा जोंनानै पुलिस लिंहरना जोंखौसो हमनानै थानायाव सोबाय सारलै जोंखौ हायोबा बख'दो जोंखौ थांनो होदो ओइ जाम्बाफोर आं नोंसोरखौ बख'नो हायालै रावबो बख'नो हाया नोंसोरखौ दा जेरावनो दोनबाय थागोन बे जेरावनो थाबाय थानांगोन नोंसोर दानो गनायनि लामायाव गैया मिथिबाय गोजौनिफ्राय अर्डार गैया नोंसोरखौ बख'नायनि थाबाय था नोंसोर जियारावनो नोंसोरो इयाव मास मोनथाम मोनब्रैसो जियाराव थाखानांगोन ओमफ्रायसो गलांनो हागोन नोंसोरो मिथिबाय बेनि उनावसो गलांगोन नोंसोरखौ दा बख'नो हानाय जेबो पावार गैया जोंनाव मिथिबाय या नाखो थैबायलै मास मोनथाम मोनब्रैसोबाव या आंथ' सानसेखौ थानो हागोन गेरेन्टि गैयालै आरो मास मोनथाम मोनब्रै गाहाम थैबायलै रखरा एबारबा जाखादो मायाबा थांनो मोनबावगोन नालाय न'आव सेसलै सेस ओइ सार जोंखौ फुजा नायनो थांनो होदोब्रा लोखि फुजा गाबोननो जोबथारसिगोन जों गाबोन थांथारनांगौमोन सिख्लाफोर नायनांगौमोन दा मा जाबावनांगौ ओइ सार आगारदोलै आगाराबाबो जोंखौ लोखि फुजायाव थांनो होथारदो लोखि फुजाया मानोना गैलाना सानसेल'सै बेनिखायनो थांनो होदोब्रा जोंखौ खेबसे फुजायावल' थांनो होथारदो सारलै सार नोंसोर सिख्लाफोर नायनो थांबावनो नागिरदो हा सिख्लाफोर नायनानै हमजानानै दा लखबो सोना दोनजादो आरो सिख्लाफोर नायनो थांबावनो नागिरदो नोंसोरो हा साला सुवादफोर गवा नोंसोर गवा आरो मोजांसो बुंबावदों नोंसोरो थांनो होखाया नोंसोरखौ आरो बख'नो हानाय गोहोबो गैया थाबाय था नोंसोर बेवहायनो गैला जाखाला थांनो मोनखाला जों नायबावदो मायावबा सिख्लाफोर गैला हेलौ नायगिरि लोगो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गोनांथार आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे आरो कमेन्ट मोनसे खालामना गालां गोजोनथों बयनिसिमबो